दिनै बे सुकुनजरा माने आरो भालुकजरा गामिनि रायजो राजाफोरखौ जोंनि बे टिपकाइ मण्डलनि आन्दाराव गोग्लैनाय दिनै जोंना कंग्रेस कमिटिनि जोंनि बिथां प्रेसिडेन्ट ब्लकनि आब्दुल मानानखौ लानानै आरो जोंनि मंलाजरा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथां मण्डलनि आरो दिबिथलानि मण्डलनि प्रेसिडेन्ट आरो आंजों लोगोसे फैफानाय डिस्ट्रिक्टनि मेम्बार सादन अधिकारी आरो बे जायगानि आदिबासि आरो बर' गार' हयथ' राभाफोरबो थानो हागौ बे ओनसोलाव फैनानै आं खुबि सुखि मोनदों जों कंग्रेसनि वार्कार हिसाबै बाव फैनानै रायजोफोरनि सहाय जे जोंखौ मदद होदों जे लोंहोर फैनानै जोंनि बे माने भालुकजरा बा सुकुनजरा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै जे बे जोंनि माने मण्डल कमिटिनि राजुहुवा मिटिंखौ साक्सेसफुल खालामनायनि आगोआवनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ आं धन्यबाद जासियो जे जोङो कंग्रेस दल हिसाबै जोङो जे जिनिसखौ जोङो आगोलाव जोङो 20टा बोसोराव जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जिहेतु दंबाबो गैयै बादिसोमोन दा खम समायनि बिथोरावनो जोंनि बर'आनो जा गार'आनो जा राभायानो जा जिखुनु जनगोष्ठीयानो जा जे बिगत 20टा बोसोराव जे पार्टियानो मानो गभर्नमेन्ट सालाया बे गभर्नमेन्ट सालायनायनि माखासे खायदा कौशलफोरखौ नुनानै बद्धय रायजोफ्रा माने गाज्रि मोननाय थादों ओंखायनो दिनै कंग्रेस गभर्नमेन्टखौ आगोलाव सिगाङाव लाबोनो होननानै ओंखायनो रायजोफ्रा लोंहोर फैनानै दिनै जगदान खालामदों आरो रायजोफोरनि मददखौ नुनानै जोंनि कंग्रेस वार्कारफ्राबो जथेस्थ' उल्लाहा जादों आरो गोसोआव गोजोननाय मोनदों जिहेतु बिगत जोङो बे भालुकजरा होनना बुंग्रा जायगा बिराद मोनसे माने गोथौ जायगामोन बाव बिथांमोनहा मा रोखोम रायजो जाखो माब्रै थायो बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा हयथ' बहुत मानसियानो मिन्थियामोन जे बे हाग्रा सिङावबो जोंहा बर' गार' राभा आदिबासि थांनानै दं दिनै जोङो खुसि मोनदों जोंनि बे जाथि भाइ बा अन्य जाथिफ्राबो जोंजों लोंहोर ओंखारफानानै दिनै बे कंग्रेसखौ माने थुलुंगा होनानै निस्सय फैगोन जे जोंहा बिटिसि जोंहा इलेक्सन दं सेप्तेम्बरावनो बेखौ नुनानै निस्सय मानसिफोरनि गोसोआ दिनै गुदुं जादों जे कंग्रेसखौनो सरकार लाबोनांगौ होननानै आरो कंग्रेसखौ लाबोथारनानै चिरस्थायी जों सान्थि थानांगौ होननानै निस्सय ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै लोंहोर फैदों जिहेतु बिगत दिनाव जोङो आसाम सरकारावबो नुबाय जे बिजेपि गभर्नमेन्टआ ओरै सोरबा गाबोन बबेबा बर' जायगानि हाखौ सुनो नागिरो गाबोन बबेबा हनै देवस्रि बादि जायगायाव बर'फोरखौ होखारो बेबायदि नानानथा रोखोम आरो जों खोनानो मोनबावदों जोंनि फुर्बजराखौथ' बाथो नोङो धेमाजि बादि जायगायावबो जों खोनादों जे बर'फोरनि न'खरखौ 40 घर नटिस होदों आरो दाख्लि 3-4 मासनि आगोल आसामावनो जोंहा दिसपुराव बर'फोर दङ जोंहा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हानि मालिकफोर बिसोरखौबो बुलडुजार लानानै होखारनायखौ जों टिभियाव कागजाव नुदों ओंखायनो निस्सय जोंनि बर'फ्राबो बा गुबुन जातिफ्राबो दिनै कंग्रेसखौनो बिटिसियावबो लाबोनांगौ आरो फैगोन 26 सननि एसेम्ब्लियावबो बधय निस्सय जेरैखै आसाम नाङैनो कंग्रेसखौ माने जगदान होनाय नुदों बा लोंहोर मानसिफोरनि ओंखारनायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो जोङो आसा खालामो जोंनि बिटिसियावबो निस्सय बे बारहावायानो फैगोन आरो बे बारहावाजोंनो हयथ' निस्सय कंग्रेसानो आगदा आखाइ जानानै बे बिटिसिखौ खुंगोन होननानै आङो आसा खालामदों नोंथाङा गामि हाबनानै कंग्रेसनि जानानै जे मिटिं खुंगासिनो दङ रायजोफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों आङो जथेस्थ' बे सारा फुर्बजरायाव जोंना 10टा मण्डल कमिटि दङ बे 10टा मण्डल कमिटियाव हाबनानै आं जथेस्थ' रायजोफोरनि हहारि मोनदों आरो रायजोफ्रा जथेस्थ' माने सहाय खालामदों
रायजोफ्रा आसा खालामदों जे जोंनि पर्बजरायाव माने कंग्रेस नङाबानो जोंहा उफाय गैला जोंनो कंग्रेसखौ नांथारगौ बेबादि मोनसे जोङो लोंहोर लोंहोर ज' बे 10टा जोंनि मण्डल कमिटिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफोरनि माने खुगाजों सावरायनायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो बेक्तिगत जों जेरावखि थाङा मिटिं खालामबानो लोंहोर लोंहोर ओंखारनायखौ नुदों ओंखायनो सारा पर्बजरानि जेखि जनगोष्ठियानो थाया मानो माइनरिटि फंबायफोर होन बा जोंनि बर'फोर होन बा जोंनि गार'फोर होन बा राभाफोर होन गार'फोर होन जेथ' जनगोष्ठि थानाय बिसोरखौ बा आदिबासि होन बे बिथांमोनखौ जोङो कंग्रेस तरफनिफ्राय बा आं बेक्तिगत कंग्रेसनि सासे सदस्य जानानै आङो धन्यबाद होनो नागिरदों जिहेतु जोङो पर्बजरायाव बे बाराव जोङो जेरेखम नाम 1 नाम्बार बेबादि